आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया जेडिइउ बर' बिजों फरायसालियाव हरखाब दावबायहैदों। बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गोबोरखि बाजार साखाथिनि जेडिइउ बर' बिजों फरायसालियाव हरखाब दावबायहैदों। बिसायख'थिनि समावबो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गोख्रों हाबा मावनायजों लोगोसे फरायसालियाव हरखाब दावबायहैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नंगौ, सिडली विधानसभानि उफ्रा बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सम गैलिया। बे उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएल एबा एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ देरहाहोनांगौनि थाखाय गोख्रों हाबा मावनाय आरो फोसावदिं मेल लानाया सोलिगासिनो दं। बे समावबो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया मेंनाय आरो बानाय गैयाजासे गोख्रों हाबा मावनायजों लोगोसेनो गोबोरखि बाजारनि साखाथियाव थानाय जेडिइउ बर' बिजों फरायसालियाव हरखाब दावबायहैनानै फोरोंगिरि आरो फरायसाफोरजों सावरायहैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि समावब्लाबो रनजित बसुमतारिया गावनि बेसेन गोसा समखौ दोननानै फरायसालियाव दसे समनि थाखायब्लाबो नायदिंहैदों। थारैनो जों रनजित बसुमतारि बिथांनि मेंनाय आरो बानाय गैयाजासे गोख्रों हाबा मावनायखौ बाख्नायनांगोन। बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया जेडिइउ बर' बिजों फरायसालियाव हरखाब दावबायहैदों। बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गोबोरखि बाजार साखाथिनि जेडिइउ बर' बिजों फरायसालियाव हरखाब दावबायहैदों। बिसायख'थिनि समावबो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गोख्रों हाबा मावनायजों लोगोसे फरायसालियाव हरखाब दावबायहैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नंगौ, सिडली विधानसभानि उफ्रा बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सम गैलिया। बे उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएल एबा एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ देरहाहोनांगौनि थाखाय गोख्रों हाबा मावनाय आरो फोसावदिं मेल लानाया सोलिगासिनो दं। बे समावबो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया मेंनाय आरो बानाय गैयाजासे गोख्रों हाबा मावनायजों लोगोसेनो गोबोरखि बाजारनि साखाथियाव थानाय जेडिइउ बर' बिजों फरायसालियाव हरखाब दावबायहैनानै फोरोंगिरि आरो फरायसाफोरजों सावरायहैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि समावब्लाबो रनजित बसुमतारिया गावनि बेसेन गोसा समखौ दोननानै फरायसालियाव दसे समनि थाखायब्लाबो नायदिंहैदों। थारैनो जों रनजित बसुमतारि बिथांनि मेंनाय आरो बानाय गैयाजासे गोख्रों हाबा मावनायखौ बाख्नायनांगोन। बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया जेडिइउ बर' बिजों फरायसालियाव हरखाब दावबायहैदों। बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गोबोरखि बाजार साखाथिनि जेडिइउ बर' बिजों फरायसालियाव हरखाब दावबायहैदों। बिसायख'थिनि समावबो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गोख्रों हाबा मावनायजों लोगोसे फरायसालियाव हरखाब दावबायहैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नंगौ, सिडली विधानसभानि उफ्रा बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सम गैलिया। बे उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएल एबा एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ देरहाहोनांगौनि थाखाय गोख्रों हाबा मावनाय आरो फोसावदिं मेल लानाया सोलिगासिनो दं।
बे समावबो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया मेंनाय आरो बानाय गैयाजासे गोख्रों हाबा मावनायजों लोगोसेनो गोबोरखि बाजारनि साखाथियाव थानाय जेडिअ बर' बिजों फरायसालियाव हरखाब दावबायहैनानै फोरोंगिरि आरो फरायसाफोरजों सावरायहैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि समावब्लाबो रन्जित बसुमतारिया गावनि बेसेन गोसा समखौ दोननानै फरायसालियाव दसे समनि थाखायब्लाबो नायदिंहैदों। थारैनो जों रन्जित बसुमतारि बिथांनि मेंनाय आरो बानाय गैयाजासे गोख्रों हाबा मावनायखौ बाख्नायनांगोन।